जोंनि 12 नं खासिगुरि गामिनि मिनिसोरां क्लाब आरो लाइब्रेरिया देग्लाय 28थि रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनाय जादों। जोङो सिगां समावबो जेरै खुंदों, दाबो बिदिनो खुंबोबाय थानाय जादों। दा बेयाव हाबाफारि बायदि जोङो 14 आरो 15 एप्रिलाव जोङो साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। मैया जोङो 14 एप्रिल खालि जोङो गेलेनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जाबाय आरो दिनै फुंनिफ्रायनो जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय आरो दा जोङो थुनलाइयारि बादायलायनायाव जोङो खन्थाइ आवरायनाय, एक्सटेम्पर स्पिच आरो डिबेट कम्पिटिसन बेखौ लानाय जादों। आरो दा मोनाबिलि जानाय लोगो लोगो जोंहा हानजा बैसागु मेथाइजों हानजा मोसानाय बादायलायनाय लागोन, खुगा मेथाइ खननाय बादायलायनाय दङ। आरो बेनिफ्राय मोनायाव जोंहा माखासे मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांमोन फैगोन। जोंहा खाथिनिनो मेट्रिक नार्जारि बिथाङा फैगोन आरो प्रेकटिकेल बसुमतारि बिथाङाबो सफैगोन। दा मोनानि जेखिनि हारिमुवारि दिन्थिग्लांनाय बे हाबाफारियाव दा जोंनि हाबाफारि खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि गामिजों लोगोसे साखाथियाव थानाय माखासे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जे इयुनाव सासे राफोद सासे माने जाफुंसार सुबुं दानो हायो, बेखौ जोङो थांखि लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंबोबाय थानाय जादों। दा हाबाफारि खुंनायनि गेजेरजों मा मा फिथाइ थायहैनो हादों होननानै बुङोब्ला जोङो बेखौनो बुंनो हायो, जोंनि गामियाव दिनैसिमाव नायोब्ला माने खौसेथिखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बोननानै लाखिनो हादों। जोंनाव खुनु एना एनि गैया। आरो बेजों लोगोसे जोंहा सिगां समाव जोंनि रायजो राजा बिथांमोनहा लोङै जायै एसे माने बैसागु होननानै आजां गाजां माने लोंसोनानै जासोनानै थायोमोन। नाथाय जोङो दा ओरैबायदि माबायाव सफैनो हाबाय, जोंनियाव खुनु लोंनानै दावराव दावसि गैया। एसेबां जौ फेनानै हाखराव उन्दुलाबायनाय, दुब्लि बारियाव थाबोनाय, लामा सामा उन्दुनाय, जोंनाव बेबायदि परिबेसा गैलिया। आरो दा नैबे जोंनि जेखिनि अनलायनानै जोङो खौसेथि थानो हानायावनो जोङो इयुनाव मोनसे जाफुंसार गामि जानो हागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। दिनै जे बेखेवनाय हाबाफारि नोंथां, जोंहा दिनैनि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होफैदों जनता फरायसालिमानि सासे लोगो बिबुंगिरि सार बिन्दु बसुमतारि आरो बिथांजों जोंहा फैफानो हादों हादर ब्रह्म सारा। दा बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोङो सोलिफु समाव माबायदि थानांगौ, जानांगौ, लोंनांगौ आरो इयुनाव माबायदि जालांनांगौ आरो दानि जेखिनि फैबाय थानाय इयुन जोलैफोर बिथांमोनखौ माबायदि दा लामाजों थाङोब्ला इयुनाव जाफुंसार जानो हागोन, बिनि सायाव बिथाङा गुवार आरो गेबेङैनो बिराद मोजां माने बिबुंथि होलांबाय, बोसोन होलांबाय।